प्रमद बर' भागाव UPPL हाताव माने BPF जों UPPL जों ज' जानो नागिरनायनि खोथाया सब उरा बातरिसो प्रमद बर'आ BPF नि आथिङाव हमहैनांबाय प्रमद बर'नि दुलबरतानि थाखाय बे बाथ्राया आं बुंनाय बाथ्रा नङा बियो BPF नि प्रहलाद ब्रह्मनि बुंनाय बाथ्रा नोंथांमोननो बेखौ आं लासै लासै देखायलांजोबगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां जेराव BPF आरो UPPL खौ कन्ट्रल खालामना दोनदों एबसुआसोना एबसुआसो कन्ट्रल खालामना दोनदोंनो बेनिफ्राय माने जयन्त बसुमतारिया दिल्लीयाव BTR नि बागै जेबो मावहैनायाखै जेबो बुंहैनायाखै जा बुंनो थांदोंमोन बेखौ बुंनो नायासै बेफोरो गासैखौबो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायलांदो नैबे BPF नि हेडक्वार्टाराव दिनै 500सो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय BJP UPPL कंग्रेस GSP बेबादि राजनीतिक दोलोनिफ्राय दिनै जयेन जाफैदों माखासे नेताफोर जाफैदों माखासे वार्कारफोर जयेन जाफैदों दा बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों दा बेनो प्रमाण बे 2025आव BTC इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेवहाय जे BPFआ मोनसे जे पिपुल्स मेन्डेट बेखौ मोनगोन जोङो 25टानि बारा 30टासो देरहानानै जे सरकार दागोन बेखौ दिनै रोखा फोरमान होयो आरो थांनाय बारनि MP इलेक्सननि जेनाखि रिजाल्ट बेवहायथ' जों देरहाखाबाय 25टानि बारा जोङो देरहाखादों उदालगुरिसिम जोङो क'क्राझारनिफ्राय स्टार्ट खालामनानै जुदि हिसाब खालामो आरो जुदि दिनैनि तारिखआव UPPL आरो BJP आलादा आलादा जुदि इलेक्सन गेलेनाय जायो बेवहाय जोङो पुरा सुइप मारिजोबनायनि मोनसे खाबुआ दं दा बेनिफ्राय फोरमान मोनो जोङो जे BPF दोलो दिनै गोख्रोङैनो प्रमद बर'नि जे 4 बोसोराव जानाखि डेभेलप खालामदों दिनै रायजो राजाफ्रा नुबाय बेवहाय जेबो जायाखिसै दिनै नुबाय बिथांनि सरकाराव साख्रि बाख्रि होनो हायाखिसै सेल्फ हेल्प ग्रुपनि माने फैसा होनांगौ 75,000 बेखौबो होजोबनो हायाखिसै दिनैहाय आरो टिका टुक्लिनि खामानिखौबो दिनै बिथाङा जोंनि BTC ओनसोलनि रायजो राजाफोरनो होनो हायाखिसै बेखार सेंग्रा सिख्लाफोरनो होनो हायाखिसै दिनै भेन्सार स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जायाखिसै दिनैहाय माने NIT जानांगौमोन ट्राइबेल इउनिभारसिटि जानांगौमोन सेन्ट्रेल इउनिभारसिटि जानांगौमोन कच फेक्टरि जानांगौमोन बेफोरबो जायाखिसै दिनैहाय NDP फोरनि जेलनिफ्राय गनांगौनि बाथ्रा दंमोन केस जोबनांगौनि बाथ्रा दंमोन बेबो जायाखिसै दिनैहाय बेफोर गोबांथार खामानिफ्रा थाबथाना थालांजोबबाय जायनि थाखाय दिनै प्रमद बर'नि जेनाखि सासनकाल बेखौ दिनै गाज्रि मोनजोबनानै हारसा बर' जेसेबांनाखि ज' जानानै दिनै बे प्रमद बर' हाथाव अभियान बेवहाय दिनै बयबो लोगो नांनानै दंजोबो बेवहाय दा जोङो गासिबो पार्टिफ्रानो दिनै BPFखौ नागिरदों दिनै हिरा सरनियानिफ्राय आराम्भ खालामनानै बिथाङाबो BPFजों एलायन्स जानो बिथाङा खावलायगासिनो दङ कंग्रेसनिफ्रायबो दिनै खबर फैबाय थादों बिथांमोनाबो एलायन्सआव थानो BPFजों दिनैहाय अनेकथा दोलोफ्रा माने BPFजों माने एलायन्सआव थानानै सरकाराव थाफानो 2025आव बिनि थाखाय बिथांमोना लामा सं दानगासिनो दङ दा जोंबो नायबाय थादों सोर पार्टिजों जोङो एलायन्स खालामबा जोंहा सरकार दानो हागोन जों हारसिङैनो गोगोमखा जोङो हारसिङै गेलेबाबो जोङो 25टानि बारा मोनखागोन आरो एलायन्स गेलेनो नांगौबाथ' जों सुइप खालामजोबगोन बेहाय माने UPPLआबो माने नाम गुन थानाय नङा दा बेबादि मोनसे परिबेस जानानै दङ दा ओंखायनो खावलायगोन आं रायजो राजा नोंथांमोनखौ बयबो बे UPPLनि लब देखायलाबायनायाव थांनो नाङा साफा सानै मानसिफ्रा दिनै थांलाबायदों बिल होगोन माबा होगोन होननानै माखासे कन्ट्रेक्टारफोर माखासे BPFनि माखासे मानसिफोरखौ दिनै लब देखायनानै लांदों बे मानसिफ्राबो नायदों जेलानाखि इलेक्सननि थारिख डिक्लेयार जागोन अखानायैनो गुरायबोजोबगोन जास्ट बे बिल लानो थांनायल' आरोखि बिल लानो थांदों मा लानो थांदों बिथांमोनहा जोंजों रायज्लायनानै थांखादों सोरबामोन थांनायाव जोंहा जेबो खहा जाया बरंस' लाबसो जागोन रायजो राजाफ्रा दिनैहाय BPFखौनो नागिरदों जोङो लाख लाख रायजो राजाफ्रा जोंजों दं साफा सानै लिडारा थांनो हागौ सानै लिडार थाङोब्ला जोंहा बेवहाय 2000 मानसि जोंनि BPFआव जयेन जादों दिनै बेबादिसो मोनसे परिबेसा जागासिनो दं दा बेनिखायनो जोंहा माने खुनु गिनांगौ खोथा गैया रायजो राजाफ्रा गिनांगौ गैया फैबाय थानाय बिसायख'थियाव देरहानानै सरकार दिनै प्रमद बर'आ गावनि समस्थियावनो हां थोनो थोनो थिफुं ICUआवसो दङ गयबारि समस्थियाव जे प्रमद बर'आ देरहागोन ना देरहा बिनि सन्देहसो दिनै बिथाङा जागासिनो दङ गतिके एबारनि बिसायख'थियाव UPPLआ हयथ' 0 आउट जानो हागौ बेनिखायनो अपारेसननि नामखौ जों होदों एबाराव प्रमद बर' हाथाव BTC बासाव एबारसो आसल अपारेसनाव जों नामायदों थांनायाथ' MP इलेक्सनसो नङा होमबा MP इलेक्सनाव जेनबाबो जेबो खथि खालाम जयन्त बसुमतारी दिल्लीयाव थांना मा मावनो हादों हायाखै दाख्लै नोंथांमोना बिथांनि मैदेन स्पिचआवनो नुबाय नङा होमबा बे खालि बुबसि एयारपर्टनि बाथ्रा बुंदों माबा बाथ्रा बुंलाबायदों खिन्थु बिथांनि
बेयाव थांनायनि उद्देश्यआ मामोन बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायसोमोन दा बिथाङा गावनि मेइडेन स्पिचआव बेखौ बुङाखै माने मा बिलाय बे सासे बेर्थ नेता सासे फेलें नेता जयन्त बसुमतारिया बेखौ फोरमान खालामदों आरो मालाय दा बिथांनि मेइडेन स्पिचनिफ्राय बुजिनो हाबाय जोंनि बिटिसि बासिफ्रा जे बे प्रमद बर'नि दारै जेबो जाला जयन्त बसुमतारिया दिल्लीयाव जेबो खामानि मावनो हाखाया जों आगोलाव बुंबाय थाखादोंमोन बे भाषाबो रोङा इंलिस रोङा हिन्दी रोङा दाख्लै हिन्दी रायलायनायखौ नुखाबाय नोंथांमोना पार्लामेन्ट सेसनाव नुदों बिपिएफनि आथिं हमफैनांदों हाग्रामा महिलारिनि आथिं हमफैफिननांदों दा बे जाबाय प्रमद बर'नि दुरबलता प्रमद बर'आ गावनि दुरबलताखौ मिथिनानै बियो गाव डाइरेक्ट हायैनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै हाथियार हिसाबै बाहायबाय थादों जाहाथे गावखौ बिपदनिफ्राय बासायनो हायो प्रमद बर'हा दिनै लामायानो गैला बेराफारसेथिं सागर बेराफारसेथिं अर ओरै थांब्ला सागरावथ' मन' जाखाबायनो गोदोनासिम मन'खाबाय बेखौ दा खर'ल'सै बाखि हां लानो आन्था दंथ'मोन दा बेखौ बिटिसि इलेक्सनाव मन'खासिगोन दा मन'नो होननानैनो हारसिङै गेलेगोन होननानै दिनै बिजेपिआ अलरेडि डिक्लेयार होखाबाय नङा होमबा बे हाग्रामा महिलारि सारनि आथिं हमनानै बे हाग्रामा महिलारि जावनाय नावआव गाखोफानानै बोरैबा रैखा मोनो खोमा बेखौ दिनै नाजाबाय थानाय जादों आरो ना दा जोंबो आसा खालामदों खौसे जानो हायोबाथ' मोजांनिफ्राय बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया खिन्थु खौसे जानायनि नामाव जुदि बिपिएफखौबो धंस' खालामनो नागिरदोंबा बेसो गाज्रि बाथ्रा जागोन दिनै नुबाय थादों जोङो बिथांमोनहा खौसेनि बाथ्रा बुङो नाथाय जोंनि बिपिएफनि नेताखौ साफा साफा बख्ल' लांबाय थादों दा खौसेथि जानायनि बाथ्रा रायलायबाय थादोंबा मानो जयेन होलायनांगौ जोंबो बिथांमोननि लिडारखौ जोंबो लाबा जोंनि लिडारखौ बिथांमोना लांनो नाङा देट मिन्स बुजियो बे सायाव बे प्रमद बर'नि हयथ' मोनसे गेमखौ माबादिसो जों दा नुबाय थादों आरो मालाय दा बेखौ स्पस्ट' खालामना होथों नङा होमबा एबसुआ स्पस्ट' खालामना होथों एबसुआ दायथ' लादों बेराफारनैनि लिडार बिपिएफनि लिडारखौबो बिथाङा कन्ट्रल खालामथों इउपिपिएलनिखौ कन्ट्रल खालामथों बे दिपेन बर' बिथाङा बा दुलाराय बर' फरायसा आफादा आं दिनै बिथांमोनखौ आपिल खालामहरगोन खुगाफोरखौ बयनिखौबो सुथे नङा होमबा दिनै राकेश ब्रह्म बिथाङा जेखौ होनलाबाय थादों हाग्रामा महिलारि सारा सिब जालानो माबा गुवाहाटियावसो माबा केबिनेट मन्थ्रि जाहैसिगोननो बेफोर बे बानसावनाय बाथ्रा बे उराबाथरि बाथ्रा रायलायनानै जेबो दिनैसिम थिरांथा लानाय जायाखै जोंनि पार्टियावबो माने बेखौ जों जेबो मिथियाखै गथिखे बेफोरबादि माने गोदाव सोराव माने बिपिएफखौ फान्ड लानाय मानाय बेफोरबादि बाथ्राफ्रा जाहाथे बन्द' जायो आरो बेखौ कन्ट्रल खालामनांगौ दुलाराय बर' फरायसाफ्रा आं दिनै बिथांमोनखौ माने गेबें गोसोजों गोसो गोथारै दिनै खावलायहरदों दा भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बुजि मोनबाय जानांगौ माने बर'जों बर' एना एनिया जोबनाय नङा आरोना खार'ना माने बिपिएफदो इउपिपिएलदो खौसे जागोन खौसे जानोसै खौसे जाथों बयबो सानो माने बियो माब्लाबाबो जानो हानाय नङा आरो इमान खसाव जानो हानाय नङा दा बिथांमोननि बिबुंथिखौ खोनानानै माने बिदि हमदांना मोनो आरोना माने मोनसे पलिटिक्सनि बाथ्रा थायो नालाय पलिटिक्सआव आरो गावबा गाव गादिनिबो बाथ्रा थायो बेफोरखौ रावखौबो नाम लानानै बुंनाया मोजां नङा दा खौसे जानानै जुदि बड'लेण्ड स्टेटखौ लाग्रोयोमोनबा मोजां जागौमोन आरोना बड'लेण्ड स्टेटखौ लाखांनायनि उनाव पार्टिया मोननैयानो ओंखारो मोनथामानो ओंखारो जेबो माने लस गैयामोन दा बड'लेण्डखौ लाबोनो थाखाय मोननैबो पार्टिया ज' जानानै माने भारत सरकारनिफ्राय गोख्रों जांख्रिथाय खालामनानै माने स्टेटखौ लाथारनांगौमोन आरोना बड'लेण्ड स्टेटखौ लाथारनांगौमोन बेनि उनाव जा जायो जालांगौमोन दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालाम